राजा मथाहि थांखाहि खानामानि राजानि मथाखौ थांगै बाहाय मा दंखा राजा मथा थांगै आंले बखा मुंसाक आनि बखाओ क्लाइजा गया तामन हिनबा बराव याफां करी बुसु करी बा तब कचार माजार कासामा हाय नखातमा हाय कुनु बरावनि परमिशन करी जों आरो थांगै आनि बखानि मते आनि कथा गया हाय खेमा तंगै थांगै बुकेगै आं ताबैसा आगे बो आं आईपीएफ तिखाय तंगो ताइबो ता ताइबैसा आईपीएफ तियो आं किफिरि फायान हिने आनि खा संगै आं हाय हाय आनि आईपीएफ ति फ्लेक्टराव आं फाइफिलां खाता इनके आव बरंनि मते आं कथा गया ताम हिनबा राजा हनै आगे खनाखा कांग्रेस राव तैयैबाबो प्रेसिडेन्ट लाव उंगैबो बुथ लाव बुनो बोलै नायखाजों बिनि मुंसां बिनि फलाफल मानयाजों बिनि तले जों तंगै कुनु जों सानि कावबो गैया जों मुथांगिया कावबो गैया दिनै दफा थानि कावबो गैया हाबागै आंनि खाबाय आं वानसगै आं तेवैसा हाय हाय आंनि रामा किफिरे आंनि जाका आं आंनि नक थायो आंनि तंथायो तंनाय हिनि आं तेवैसा फिरावै मा फाइफिल जागता आसोगना आंनि काव बेनिनिउ राजानि लगे तंनाय राव बै मालायगै खर सालायनिखा सालायनायखा बराव बरंबा बरंनि बरं साइ तंगो बराव हाय खायस जेने त्रिप्रा जों हामान नायनि बरक सागो आं के आम तिकाव गबाय आं आइथिं तंमुंबाय माना मोजाङै मा तंया बाहनै आं फिराव थाइख्लेखा आसोगना आंनि काव हामबाय